कलेजाव खामानि मावदों आंखौ सोरबा सोरबा सोङोमोन मालाबा इन्टारभिउफ्राव नों मा खामानि मावनानै मोजां मोनो बा सोरजों थानानै मोजां मोनो आं बुङोमोन जे आं जेराव दं आं बेखौनो बयनिख्रुइ साबसिन मोनो बिकज कलेज स्टुडेन्टफ्रा आरो साबसिनबाव नोंसोर दा बे लामायाव थांगासिनो जायफोरजों जोङो लोगो बादि सावरायनो हायो दा मस्ट डायनामिक youth group जायफ्रा मावनो बुंनो सोलोंनो गोदान गोदान दिहुननो थाखाय मायबा माबि साननो बेफोरबादिखौ जेब्लायबो हास्थायो दा मस्ट डायनामिक दा मस्ट एक्टिभ बयनिख्रुइबो बांसिन सांग्रां जानानै थानो लुबैनाय समानो जाबाय मा कलेज लाइफ youth लाइफ स' बेबादि एनार्जेटिक डायनामिक स्टुडेन्टसफोरजों